Hello guys, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। स' दिनै भिडिअआ जाहैबाय आङो सोरां नार्जारी बिथांजों माखासे प्रेक्टिस सोलोंनो नागिरदों। दा बेक फ्लिप बायदिसिना आं सोलोंनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थादों इन्टारेस्टेडब्ला अब्ला भिडिअखौ जागायदो। Let's go! स' गाइस नै आं दा सोरां बिथांखौ लोगो हमफैबाय। दा बिथाङा आंखौ दिनै फोरोंगोन। स' नै जोंना सोरां बिथाङा फैबाय। बिथाङा आंखौ दिनै फोरोंगोन। हेन्डशेक नायदो गाइस दिनै थांसै जोङो सायाव एसे प्रेक्टिस गोबाव जाबायमोन ना खालामनाया। स' लेट्स गो गाइस जों नै दा सिङाव हाबफैबाय। प्रेक्टिस खालामगोन साइ स्टेडियामाव। बे खनसे सिगाङाव मोनसे भिडिअ हगारबाय बे साइ स्टेडियामनि सोराङा प्रेक्टिस खालामनायखौ आं नोंथांनो देखायखांबाय। स' आं दिनै बेजों प्रेक्टिस खालामफागोन। स' नोंथाङा नायबावदो नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला। नै जोंना दंफैखायो नै आसोला जेरलिनि मिनिग्रा दा पावार अफ थालिराव बिथाङाबो दंफायो नै बिदि सारनांगोन बुजागोन ना। स' गाइस नै जों दा सफैबाय। एबार सिङावहाय नायदो प्रेक्टिस खालामसै। नै जोंना सोराङाबो सफैबाय आरो माखासे फंबायमोन दङ बिसोरबो बारबागोन। स' गाइस जों खालामसै अब्ला नायलांदे। गाफांनोसो गाइस जों नैबावनो प्रेक्टिस खालायगोन। दा नैबेनि जायगाया सिगाङाव मोनसे बिदि भिडिअ खालामखांखाबाय। थेवब्लाबो जेनेबा आं दिनै प्रेक्टिस खालायगोन। स' नोंथांमोना नायलांदो। जोंना बेनो उसु मास्टारा जुदि सोरबा सोलोंनो गोसो दंबा कन्टेक्ट लानो हागोन। कन्टेक्ट नाम्बारखौ गाहायाव होनानै दोनगोन। दा नैबे आदाया जोंना प्रेक्टिस खालायगासिनो दं। दा नैबे आदानि मुङा स्वrang नार्जारी। दा आदाया जोंना उसु मास्टार। Wonder if your heart reads mine. The pieces fall into place whenever I see your face. फैदो एबारावहाय ट्रिपल जाम्प बारनाय जागोन। स' नायदो। औ अब्ला गाइस जों नै दा मोनथाम खरि बारनायखौ दा हाबाय। दा मोनब्रै ट्राइ खालामनो नागिरदों। दा मोनब्रै गथायगासिनो दं। दा मोनब्रैयाव नायदो हायोना हाया ट्राइ खालामसै। नोंथांमोना नायबाय खालामदो एबा फैदो। स' गाइस नैबेयाव दा एग्जाम सोलोङो दा बाहाय। आंबो बावनो सोलोंगोन। स' बेनो होबावदो।
सगायसा नोंथांमोन दा बक्सिं गेलेग्रा मोनसे जायगा देखायगोन सब फैदो सगायस नैबेनो जाबाय जोंना बक्सिं गेलेग्रा साइज स्टेडियाम नोंथांमोना नायनो हाबाय सगायस नै बेनो जाबाय दा बक्सिं माबाग्रा जायगा मा औ दे सगायस नै बेनो दा बक्सिं गेलेग्रा जायगा बे लादों नोंथांमोना माबायदि जायो सगायस बेनो जाबाय दा सौजानानै इन्जुर जाबा रेस्ट लाबाय स' रेस्टिं पइन्ट ओरै नैबे बक्सिं नैबे जाहैबाय दा जिम पइन्ट दा बेवहाय माखासे जिम्सफोर खालायो स' नैबेनो दा खाम जानाय नङा दां दा ब्रेक जानानै थायो स' बेनो नैबे जिम पइन्ट जाबाय स' गाइस एक्सट्रिमलि सरि मानो होनबा जों एसे टाइमा लेट जाबाय मोनाबिलि जाबाय स' क्वालिटिया ओरैबायदि माने खोमसि सिङाव दा लाइटबो सोलिया स' बेनि थाखायनो क्वालिटिया एसे डिस्टार्ब जासिगोन अब्लाबो ट्राइ खालामसै दा बैनिफ्राय निबो लाबोबाय जों अब्ला नोंथांमोना नायदो स' दा प्रेक्टिस सोलिगासिनो दङ दा जोंना फार्स्टआव टाइगार जाम्प खालामग्रोनो नागिरदों दा बेनि प्रेक्टिस खालामदों नै माखासे स' लोगोफोर नै दा रोंहांबाय एसे बानाय स' सायखांगासिनो फार्स्ट स्टेपखौ हानायखाय एबार गोजौसिन होबाय स' गोजौसिनखौ बानसै नायदो एबारनिया फार्स्ट जाम्प खालामनानै टाइगार जाम्प हानाय नायदो अब्ला आं बे मोनसेयावबो साक्सेस जानो हाबाय एक्सन दे खालामबाय अब्ला गाइस नै दा प्रेक्टिस खालामखांबाय जोब्बाय स' सोरबा हेल्प खालामबाय हानायमानि नेक्स्ट टाइम आरो बानायबावसै थाबनो फैदो अब्ला थांनाय सम जाबाय हेपिटार नै दिनै हेपिटार हानानै स' बिथाङा बिराद हेल्प खालामबाय जोंखौ बारनायाव जेबो नङा सापर्ट खालामलायनांगौ बेनो औ बेखौ गावजों गाव अब्ला गाइस नै दा बिथां सोराङा एसेबाबो हेल्प खालामबाय दा बिनि थ्रुयै एसेबाबो मोनसे मोननै स्टेपबाबो दा हाबाय स' बिथांनिसिम थेंक इउ आरो नेक्स्ट टाइम भिडिअ फैबावगोन
दा सोलोंजेनदों माने स्टार्ट जादों सोलोंनाया स' आं सोलोंबाय थागोन बेबायदिनो माखासे स्टेपफोर लाबाय थागोन अब्ला भिडिअखौ नायबाय था नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा अब्ला बाय